टेंटें आंनि फुंनि आदारा डेन्जार आरोना डेन्जार माने मा होनना बुङो मोनसे सिगां ब्ल'सआव आं देखायदोंमोन ना मोसौ थाफ्लि ना अखाफोर ना मा बुङो एवजानाया फिसाजोआ बोफ्ला एकदम बिमाया गारनायाव गैया अखानायै फुङाव नै बेखौ फुदुंफिननानै जाबाय आरोना रानखेंलायनायबाबो ओमफ्राय नै ओंखाम गोजांजों बुद एवनाय फिसालाया बेखौ जालांबाय साहायाथ' भगबान माखा माखा गोमो आरोना बिदि साहा मोनलोंनाया गोबाव जाथारबायमोन आङो मैया गाइखेरा डाबल लाखिजादों हजम खालामनानै लागोनसै आरोना गासिबो गोदि मोदि मोदोम बारायहोनांगौनि खोथा दङ उदै मेजेम बारायहोनांगौनि खोथा दङ थुमनानै लागोनसै फुंजानि नंला मावखांस्रांबाय फुंनि हाबाफारिफ्रानो सानांबा लिलौ सांबा गोजौआव थांलायलायबाय आरोना सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड टाइमखौ फेन खेबसेयाव बावबाय सबाय माजियाव जे फवायनाय महरा सोनाबा दामगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय साइलेन्ट जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो आयदै गगा मोननायनि गेजेरजोंनो एकदम थाबथाब थुथाब फुङावनो स्र' दुगैनानै लानो हाबाय आङो दामानि दुगैदोंबाबो खालि लुस्र' थादों खर' लोबदोंबाबो खर' लोब्बाय देहाया लुस्र'बायल' आरोना साबोन फुस्लानो ओमफ्राय दिनै जा मोजां अन्थाइजों बै आमोलाव लालियाफारायाव जा हाजो गुदियाव लायलायलायनाया कबिता गालिजों आंजोंहाय बेजों जा फुख'बाय आं जा मोजां मैला गयोना अन्थाइया मासि मोजां मैला गयो अयनाय जिजों फुखांनानै नों सानगोन आंनाव मैला गैला ओमफ्राय बे जायगायावनो नों मोजाङैहाय अन्थाइजों फुख'बालाय एसेबाबो खना खनलायाव ओंखारबावगोन आरोना दा आंना गोसोमखायसो बिदि ओंखारोथाय डाबल मोनथिला आरोना खिन्थु बिराद मोजां स्र' दुगैबाय आं सुनाफोर दुगैबाय नालाय आरो माथो आलारि बाथिबो फोजोंनानै लाखाबाय बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना दिनैथ' फिसाजोना स्कुल गैया नालाय ओंखायनो एसे माने फुङावनो दुगैनो हादों आरोना बेनिफ्राय हाबाफारियाव आगान होनोसैलाय फुंनियाथ' जोबलायबायबाना सानसुनि आदारनि हाबाफारि लेडिस प्रब्लेम होननाय बायदि थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन बक्सावनो थामोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय आदाराथ' दिनै एसे हेभि आंना नैबे रेडि जाबाय आरोना बेनिफ्रायहाय नै भाजा हिसाबै नै बेखौ दांगोन बै आमलाव लाबोनाय गाजरा सिबाय नै खेरेफा खेरेफि जालायबाय आंना बिदिनो एसे बुरजा लाबबाबो अयनाय बिदिनो जालायो आरोना गारनायाव गैया जानोसै ओमफ्राय लोगोसेनो दं नैहाय आंना फिसाजोनि गगांबा मा मोनबा माबा फुदुंग्राया आरोना बेखौ सोमनानै दोनबावलायबाय आं मैया मोनायावहाय थ' बे जाहैबाय आंनि भाजानि ओमफ्राय जाय सिगांनि ब्लगखौ नायदों बेखौथ' मोनथिखासिगोन आरो नायाखैबा नायहैबानो जाबाय बे मानो थाफै खालायनाय होननानैहाय राननायबो नङा गोथांबो नङा एसे सान्दुंनि मोननाय रुजानाय नायदो स्र' जानानै दं आरोना समायनाय नंला खिन्थु बे आंनि अनलाजों अब्लाबो उफाय गैया नै एकदम फिसालानि आदार आरोना इयो आंनो नांगौमोन नै एसे बाख्ला आरोना उफाय गैया गोथावाथ' जाखागोनानो माइरं गोरलैजों सुनाफोर लालियाफोरनिफ्राय सफैनाय माइरं गोरलै रनजितजों आरोना अमावबो आहा एसे बावखांखाबाय थ' अनला जानोसै आरोना एबार जाथ्रा माइरं गोरलैजों फार्स्ट एकदम हेभिनो फटाफट नैफोरखौ हानानै मानानै रेडि खालामसै आङो ओंखाम जानबायानो ओमफ्राय नै दा फिसाजोआ आलुफोर बिबाय बायनो हागौ साननानै आङो अनलायावनो आलुबो होनोसै आरोना ओमफ्राय जानायाथ' जाखाया थेवबो होनोसै आरोना एक्सुवेलि लुगैनाया आंसो अनलाजों आलु मुलाबाबो गोथावमोन नालाय फुलकबिखौ होगौमोन आङो ओमफ्राय अनला खाना मोनसेल'सै फुलकबियानो गाबोनफोर लाब्रा जानांगोन ना ओंखायनो दांला बेखौनो होनो सासुनाफा दरसेल' होगोन दरसेल' बेनिफ्राय आंना सासे बिबोनाङा हायथा गैया बाजैया पार्लारावबो थांफेरखायाबो खोमाने होनदों आरोना मा होननानै बुंनो आरोना थाङो ओमफ्राय खुनु टाइम टेबोल गैया जेब्ला टाइमा मिलायो एखमबा समावहाय आरोना जास्ट नै बिनि थाखायल' थाङो बेखौ एसे सिदा बानायनो थाङो आरोना ओमफ्राय बिदि नङा जे गाज्रि जाबानो थांगोन जायखिजाया एकदम फैसा गारहैलाबायगोन बिदि नङा आरो फोसाबनो थाखाय आंनाव जेबो गैखाया आरोना ओरै नाग्राबाबो मा जानो सबायबिमायानो ज'-ज'खा नालाय बिदि नाबाबो सबायबिमायाथ' गोदोखानाय नङा नालाय मोखांफोरखौ एसे ग्ल' साफा नुगोन खोमा नाथाय बेखौ नांला आंनो सबायबिमायानो आंखौ एकदम बिराद इन्टारफेयार खालामखायो आरोना आंनि मोखाङावहाय ओंखायनो आं पार्लाराव बेफोरबायदिनो जेबो थाङा आरो मुसुगुर फुजानोबा मिनिनानै थैगोन बबेखौ फुनो बबेखौ दोननो नागिरनानै मोना आंना लोगोफ्रा आरोना पार्लाराव थाङोबाथाय बबेखौ फुनो फाग्लि नोंखौ माने ससेयानो गैखाया नालाय नैबेखौ आखिनासो लानांगौ आरो अबेबा गेजेराव लांदांलायबावसो बोरैबा सिस्टेमनिसो आरोना ओंखायनो मालाबा रागा जोंनो दागारगारनोसै नामा बिदिबो सानो आङो एकदम पारमानेन्ट एकदम दाग्लि आलोब्लेला बायदि आरोना बाट बेखौबो हाया मोनगोन थ' जाला खानाया थांबा थांनांसिगौमोन एक्सुवेलि आंखौ नायनानै मिथिखायो बे मानसिया पार्लाराव थांग्रा नंखाया होननानै आरोना पार्लाराव थांनानै जेबो खामानि जाखाया बेना होननानै सानखागोनखा ओमफ्राय खानायखौ बिदिनो माजे समाय गोबावजों खालामो आरोना मालाबा खालामजागोन र' बिदि नङा ओमफ्राय दङ होननानैहाय एसे दोनबावगोन आङो थिनानै बेखौ सान्दुङाव दोननोसै आरोना आयौ लागाथार अमा थैबाय आं जाथ'लाहाय सनाफोर समाय लाथ'थारनोसै आं बेखौ जाखांनानै जाथ'ला होननानै
खय दिनसो आरोना जाथारला बेबो नङा नैबे एसे खमसिनखौ दोनसां बे अनलाया नङाबा मुजिनाय नङाना ओंखायनो दा मोदोमा फिसालानो बासिनानै मोननाय नङा एसे सेरग्रोबाय बेखौनो थाव हरग्रोबाय आरोना संख्रि होनानैहाय संख्रिखौ एसे थाब हरखानांगौ मालाबा ओरैबादि समस्या जायो संख्रिखौनो हरनो बावब्रा आङो दा फालथुखा ओमफ्राय साननोसै मैगङा मानो रुया मोजां नङा साननायसैब्रा ओंख्रिफोरखौ ओमफ्राय जों नायरा उनाव साखिनाय संख्रियानो गैया जि खिन दावखौसै गावखौनो गाव माइनाव थायो होननानै होग्रोबाय एसे उनाव हरसै र' सामब्रामखौ आरो आलु सालुजों ज' ओरैबो फाजानिखौ जागायहांबाय ओमफ्राय ओरै नै हरनोसैबो गेजेराव आरोना सामब्रामा एसे जाबाथाय आलुखौ गेजेराव हरखाथां रोङाहाय बारा आंना जाला मालासो जाजाबानो जायो होननायसो जानोसै मालाय जाबाय थागोन ओरैनोबा सामब्रामा बोरैबा जाबा खाननोसो नागिरो हरबाय नै आलुखौ हरनानै एसे एवनानै रंखौ हरनोसां ओमफ्राय देनाय दंखायो होनायाथ' नै होफाखादों थाव अमा बेदराव एसे एवनायाव होग्रोनो होनाय जादों आरोना सामब्राम गुफुर मोननै मोनथाम ओमफ्राय हाइजें फोरल'सो गगा अरखौ मिडियाम साइजआव होदों र' सोलिगासिनो ओरैहाय नै बेलाय माथो सामब्रामा एडजास्ट जालांखायो बारा खामग्रोबाथाय एवफानायजों जाबजों खामथाबलायलाङोसो आंनि आरोना ओमफ्राय नै आंना लेडिसआ ओंखाम जानो गाइखेरजोंहाय मा होनो ओंखामाथ' माइरं गोजान नालाय जा गुफुर सखा आरोना नै ओमफ्राय एसे लगायदों आङो खिन्थु मैया मोनायाव लगायाखैमोन आरोना एकदम गाव गोजा गुफुर जादोंमोन एकदम गोदो न'आव खेथि खालामबासो बिदि एकदम फास्ट जाजेनबा जा मोजां मोनोमोन आरोना ओमफ्राय नाथाय जोंनि बाबाया ओरैबादि बोसोरनैनि माइरंखौसो जाहोबाय थायोमोन जोंनो गोदानखौ फाननानै समस्या माने बोसोरसेनि गायनाय माइरंआनो बोसोरनै जाजाखायोमोन नालाय आरो अबेबा माने बांद्रायबालायबावोसोमोन लादेर लुदेरबो गायदेरमोन नालाय खाथि खालानि हा खालि थायोबा जासिबाथाय बेखौबो आदि गायफाला बायोमोन आरोना आदि बा थिखा बिदि गायफाला बायोमोन नालाय ओंखायनो थाखायोमोन ओमफ्राय गोदान मारा होनाया जायगानिफ्रायनो बेखौ फानहरोमोन आरोना माथो बाख्रियाव सोलाय बखलाय खालामबावनो ओमफ्राय जा जों रागा जोंसै आरोना एथ' खस्थ' गायनानै माइ बोरायखौ जाबाय थानांगौ होननानै थ' न'आव जानो एसे लाखियोमोन थ' बेखौ मिलावहैबाथाय जोङो आयै स्कुलाव थांबाथाय आलु बाथोन सावनायफोरजों बुजालांसैब्रा गाइखेरफोरजों एकदम माने खिरफोर बादि नांलायला आरोना सिथोब सिथोबनो बिदि जायोमोन सुनाफोर ओमफ्राय बेहायथ' बर' धानसो गायोमोन नालाय बे गोजां बोथोराव गायग्राया ओमफ्राय बावाखै बिदिखौ गायनाय आरोना बे साइडनियाव बे एसे बोरि साइडआव बेखौ गायनाया बावाखै आरोना ओमफ्राय दा ओंखायनो न'आवबो मोनजाबाय आरोना ओमफ्राय ओरैहाय आङो दौसे आख्लायबायानो नै एसे गोदौथोंसै तेजपाता गांनैबो गारलानानै हरखाबाय र' हरबावनि दैखौ बुनो ओमफ्राय ओरै मलायनानै लाखाबाय आङो ओमफ्राय जा अभार लाथा जायोना आंना ओंखायनो आङो एसे दोनथ'दों आरोना अफिनेलाव दाबा रागाजोंबा लगायना हरबावगोन इयावनो लगायबाय आं नै ग्रेन्डारनियावनो एसे होबावनोसै र' सिगाङावसो एकदम मोजानो एसे अन देनो थाखायनो बे उवालखौ एकदम हासिब थाराजों जा फुख'लायनानै देयोमोन ना बेनिफ्राय ओरै हाबा जाफैनायनि उनावहाय माखौ नुबाय आङो माइया बाराबा सिलपाथायाव उलायलाङो आरोना बारा नंखाया नालाय एसेल'सो नांखागौना सिलपाथायाव उनसिन उनोमोन आरोना ओमफ्राय आंबो खयएकबारसो सिलपाथायाव उननानै संदों आरोना उवालखौ बारा साफा खालामबाय थानो बानानैहाय थ' दाथ' आरो माथो होनबावनो मिक्साराव फ्रार होनबाय जाबायानोबा ओमफ्राय ओरै गोदौगासिनो आंना अलमस्ट आलुआबो एसे रुइबायानो बायदि मोनबाय आङो एसे टेस्ट माबा थुनाय रुइबाय सिबाय जाबायानो अनखौबो हरनोसै ओमफ्राय नै ओरै भाजा एवनो थाखाय रेडि दाब गालागो हनै फिसालायाबो सफैगौआनो लोगोजों आरोना बैगौ माने मोनथोंसै हाय नांला आंनो आयै जाबाय आयै आंनि केरेला थाइसे गैला साटनि खालामबाय हनै हा नैहाय हानानै दोननो दा मोनायाव एवजागोन आं दा मोनायाव एवगोन आं दे माथो उफायबाव देबावसोहाय ब्र' होनानै उरबायबो माने आङो उरनायाथ' बेखौ होनाखौ मालाय अन हरनानै ओरै एरबाय थानायखौसो उरनाय बुङो ओमफ्राय आं हरबाय आरोना ओमफ्राय बै फेलेबसेखौ हरबाथाय अभार आगान थासिगोन आंनि अनलाया आरोना नै लाथायानो जाखाबाय ओमफ्राय खारै हरनोसै र' फुरगेवगेव जानानै दंथ'यो खारैयाबो दंखायो आंहा बैया मोनाव बायनाय आरोना मानि खारै होनदोंमोनथाय बावबायसो आङो जाराव महर लाहांबाय हाथासुनिनि अनला ओंख्रिखौसो बिराद मोजां मोनो आं मा गोसोखाङो आंसो मिन्थिगौहाय मोथो गोसोखाङो आं गोदोनिफोरखौ आरोना हाथासुनियाव ओंखाम जानायफ्रा
बिराद हाथासुनि जायोमोन ना थाब-थाबनो गामि गिदिरमोन ना जोंनाथ' हाथासुनि आरोना बे हाबा जानानै हाथासुनि दा मा सिन्दा बुन्दा गैला आं मोनजाफेराखै जोंना दा लालेपारायाव हाथासुनि जाफेराखैनो खोमाहाय बयदिसिबो हाजार बाजारखा जाबाय जारौ मारौ महर लाबाय गोदौबाय थाथोंसै दुन्दिया फांसे लादा मासि दंखायो बेखौ गारना हरसै ओरै फाजायाबो चालु ओमफ्राय नै आङो नैखौ फाइनाल माबा एवग्लाखौ नोंथांमोननो देखायनोसै आरोना अनलाया आंना रानलांथारबायमोन नालाय माने बिदि होननानैनो एसे दोनथ'लायनाया बहानि नै बेबो दुनियानि लाथायानो जाबावबाय आरोना हे बादे रावबो गैया बिमा फिसा जानानै फैगोन ओंखामखौ एसे खम जागोन अनला लाथा जानोसैब्रा आरो माथोबाव नायदो हेभि ओमफ्राय दुन्दिया दोंसे दंबावोमोन ना बेखौ हरबाय आं सुनाफोरलाय मोनबाय साखिनायबाय बे संख्रियानो नाङाखैमोन हरबाय आरोना लालायबाय सुनाफोर नायलाय एसे लोंनो लुगैबाय आरोना दहाय जास्ट एसेल' ओरै खालामनानै बिदि जादोंमोन बेयावनो मिन्थिखादों आरोना संख्रि नाङिखौहाय साखिनायखौ नुहुरनानै सिनानै खारबोबाय आरो नोङो एखे पाटा सोंनांदा मानसिखौनो गुदुंथाराबा खोरखिया मायदि जानाय मोजां बिदानो जानो होबाय मा जाबाय सुनो बिलाय मेजेम नङा मोदोमसो खोरखिया मायदि जानाय खोरखिया मोजां जाबाय कमप्लिट खालामदोंना नोङो बाबा औ एनि5 लिरनाय दङ मोनबेसे लिराखै खिथा आंनो लिरदों खोनासंबाय नोंथांमोना साइन्स फोरोंखादोंमोन लिरजोबदोंनो पेपार सिगाङावसो खिथासिगोन लिरजोबनानै नाम्बारा बेसेबां फैयो बेना बिराद स्पेलिं मिस्टेक खालामो हाजार बार बुंबाबो प्रेक्टिस खालामबाबो गेलेनो थांदो थां गोथाव जादों बाबा बिराद नमक जानो नागिरो नोङो बाबा बारा नमक जानो हामा खथ' बुरिया जादों बानलु थाइथाम खिन्थु लाथाया एसे अभार जादों सानाव दसे गेलेनो सानजा नोंसिनिया बारा थिग नङा दा दसे गेलेनानै दसे उनाव हांगामा जानानै फैगोन आरोना गेलेनो बाबा गेले मिलौनाया हरै बिराद मोजां मिलौबाय आरोना गोसो होनानै मोथो संदों नालाय आङो एबारना आं अनखौ देबाथाय एसेल' लानानै देनोसै आं माइरंखौ मुथासेल' लानानै देगोन नङाबा आंना बिदि जाबाय थायो आरोना ओमफ्राय आं बारा बुरजाबो संजानाय नङाना मानसि गैया मा गैया जा मिलौदों सुनाफोर रुदों होजासो जानांसिगोन बेदर ओमफ्राय संनायखौल' नोंथांमोन देखायबाय दे आं जानायखौ देखायला आरोना बिराद हांगामा जायो सयथिबो बिसास खालामनाय नङा रावबो मालाबा देखायगोन आं हेभिनो आरो भिडिअ बांद्राय गोलाव जायोना आं दा ब्लगखौ दोनथ'सै आरोना दिनै आं बेखौनो संजाबायनानै सेयार खालामबाय एसेबां हेभि खामानि गैयामोन थ' जायफोरा आंनि बेखिनि संनाय ब्लगखौनो फरायनो लांबाय बेयाव दरसन बर' जागोन गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच